हेलौ लोगोफोर जों दा वाटारफलाव थांनो नागिरदों दा नै नालायमाथा लोगोफोर जायगाखौ आं खिथालांबाय थागोन नै ओरैजाय थाङो आरो नै माखासे लोगोफोर दङ थांबाय थागोन जों गासिबो दा खिथागोन र' वा मालाय गोसो होदों माथो नै जोंना दा ओंखारनाया जाजोब्बाय गासिबो रेडि जाजोब्बाय थांनो नागिरबाय जोङो दा जों लोगोसे थांफागोन सिख्लाफोरबो जों दा ससे बाइकजों थांगोन आरो ना माने जायगासिमहालागै ओमफ्राय सिख्लाफोर थांफागोन ओइ नोंसोरनो फुबाय नै थांनो नागिरदों दै बाथुमाव दैथुन बिथांनि ब्लगखौ जाय जाय नायदों बिथांमोना साबस्क्राइब लाइक शेयार खालामनानै हो नै थांगासिनो लाखायोबोला जायगायावनो दाथार आरो गोलैगोन नोंबाजैया मोजां नै मोजां गासिबो नै सुमुसार बिथांबो ओरैलाब्रा गेदाला नै इदिला गासिबो सुमुसार बिथांबो नै देखो सब लोग देखो लोगोफोर नालायमाथा नै लोगोफोर नै बेखिनो थांगोन लामाफ्रा ओरै नै दाव द' दा थांद' र' लोगोफ्रा नै जों थांबाय जागायबायानो जों हाजोआव बारजुमनाय खेला गेलेबाय थानायानो साबसिन लोगोफोर नालायमाथा नै ओरैजों थाङो जों दा थांगासिनो दङ ग्रोब हाकिम हरबाय हाकिमा थांनो लोगो लाहरबाय हाकिमना दैथुन मा होनदों मैया ग्रोब नों लोगो लाहरबाय होनदां थांनो नै बारजुमनांगौसोनो वाव माबायदिलाय जायगाया नै वा गिलु बालु थाङाखै अबेजों नामाया गायजों बेखौलाय मा थाङो ओइ केमेराया नन स्टप खालामलांबाय थामारलाय खै घन्टा लायो बे खालाम खै घन्टा लायो होनब्रा नोंथार माबा खालामब्रा जागायबाय नै थांजेनबायानो लोगोफोर नालायमाथा बै माखासेफ्रा गामिजों नों थाफाबा थागोन आरोना इसे नामा आंखौ मोखां खिथादोंबा हाबिस्ट' बेखायनोथ' आङो मास्क गानखादों नंगौ मास्क गानबा सिनाया नोंसोर दा मेंगोनलै खिन्थु दा बेखौ जानांगौलै नोङो जाना फैखादों गारियाव थांबाय आंनि जायगायाव लंपेन्ट गस्ला नालायमाथा लोगोफोर वाव मेंहांबाय माथो एसे नामा नोंबाय जेबानो जाया अबाखै आरो वाव वाव मानसिफ्रा अर्जुन रुबबार खालि जानि मुथायाव थांगोन ना जोंहा थां जोंहानि उदंगायाव मेंहांबाय सानफ्रा
Nah, bubita. Manda. Meyakai. Mengbai, birat mengbai. Asal urusan siang-siang le. Sekarang jalan kamu. आंनो बिनि मालिका आंनो दे खिथा लामाखौ नोङो आंनोखा बे वाटारफल ना मानि मालिका बेखौ बनायनाया आंसो बेखौ बनायनाया नंगौ नामा बा मालाय गोसो होदों माथो नायग्रा माबायाबो फैबायसो गोलोमसोबाय माथो बि बयसआबो फैसिगोनसो बि बयसखौ लिंहरनांसिगोन माबाखौ हेन्देल गैयिखौ लानानै हेन्देल गैयिखौ मेंबायलै मेंसाबबाय नै फैगासिनो लारि लाइन नै मावदों नामा मा खोमसि नुदोंब्रा सिगिलै बियो सिगि मानसिया वाला दिना खारबाय एथिबो खारखागौ नै साथाबा आं खारनायबानो खारगौनो बिसोरो वाव बे बार गैया मा बुंनो बिराद गरम नै हाग्रा सेस बिफां लाइफांजों बुंफबनाय गोजा गरमजोबो मेकआप होनायफ्रा नै इसोर मा जाजोबनांगौ दा नोंसोरो मा खौथो नोंलाय लाजिदों नामा Lazi आङो लाजिनो हामालै मिथिबाय नै मोनथारसिगोन लोगोफोर नै गाखोलांगासिनो दङ अ मोनबाय नै ओइ नै आरो फिसा जाबायलै बिरादनो Udah mau beda? या वाव बैनोलै बैनो बेनो आया Dino, ayo. Lah bina. Boleh buka sini ini. Ini. Wow, wow. Ini sama semua murle ya. Wow. Mak. Dia. Dia tu bilai. Wow. Đây chúng ta đây các bạn. Đi này. Cái con này thấy. Chụp clip gì mà này. Dengan surat. Sabar. Para gua mana? Bro, nah ini. Wah, sedang bro. Nama. Hei, dengar. Lihat bulan. Ini kita sana bro. Mana? Kan lebih jauh mana ni? Oh, ini nak pula. Đây thầy đi mà ba. Thầy thẳng. Đây thầy chứ. Đi thẳng. Thầy ba cái đó gì vậy?
Leo logoफोर नुबाय दा जायगाखौ माबायदि एसे मोजां साबना दा मोजां नङा खमना बुंलाय दा ना औ वाव बे माखासे थांबाय ना Deh. Ro. Leo थांगासिनो दङ नायनो वाव लोगोफोर नुखांबाय दा जायगाखौ माबायदि जों दा न'आव थांसै नै थांफिनसै जों न'आव दा बाय बाय